हेलौ लोगोफोर, दिनै आं गोबां समनि उनाव आरो मोनसे भिडिअ लाबोलायबाय। नै दिनै मोनाबिलिनि दावरायनो आं दाना होलायनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। नै दावरायफ्रा बेहाय दङ। नै बिसोर गासिबो बेहायनो दं आरोना। दा आं बिथांमोननो होगोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। नै आंनि खाथियाव दं आरोना बिसोरनि मोनाबिलिनि आं बिथांमोनजोंनो होगोन दा नैबे ग्राउन्डआवहाय। नायलांदो भिडिअखौ। आह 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 नांलायबाय थायो नोंसोर। जा आरो बाखि मानि सायाव खारलायखो नुवाखै नुवाखै नै मोनाबिलिनि आं बिथांमोननो दाना होलायबाय आरोना। नोंथांमोना नायदो नै बेयाव माब्रै फिमेल माब्रै मेल दं आरोना। ओरैबायदि देन्जार नांलायबाय थायो बिसोरो नायामायैनो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरैहाय मोनखो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनो बेफोरबायदि दाउसिन दाउलाफोरनि भिडिअफोरखौ बा दाउराइखौ नोंथांमोना नायनो मोजां मोनो आरोना। जायफ्रानोखि मोजां मोनो बिथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना। दायो बिसोरनि जरा लालायनायनि सम फैदो आरोना। बेनिखायनो बिथांमोना खेबलायबाय थायो आरोना। बांसिनानो खेबलायबाय थायो दायो। मानो होनबा बिसोरनि जरा लालायनायनि टाइम फैबाय, लोगो जालायनायनि आरोना। नै नाय लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। आरो जायफ्रानोखि आंनि चेनेलावहाय गोदान, प्लिज नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो दाबायदो। अके, थेंक इउ, बाय बाय, टाटा।